खा खलायो बायाब्रक नरक आना बिदिनो पाइथक जुरानाय दंगानो होनै जेला बरक सोंजागो बिनि गार्लफ्रेन्ड बाय नों सिगारेट नुं होनै जेला बरक गसुइ मारो नों मा गोनांबा आं सिगारेट नंगौ होनै जेला बरक हिनजावगो बिनि गार्लफ्रेन्ड बाय नों तामासो सिद्राखे दं तामासक निन बुखरे लग बायख्या बुखरे रादि स्मार्ट के दं दिखनै हिनजागो ताइबो नों हर कुथुक कुथुक थुयाखे दा दं हनै सोंजागो जेला बरक जेफ्रो बिनि गार्लफ्रेन्ड सोंगो आफ्रो हनै मा गसिवो गार्लफ्रेन्ड बाय हिनजागो जेला बरक नों हर तिनि हरनि सिमिं गाहाम के थोदि मुद्रि गाहाम के मान्दि हनै जेला बरक बिनि गार्लफ्रेन्ड बाय ताइबो हिनजागो नों तामनि बागे आसक रामै थांका माइरो गाहाम के सायादा हनै जेला बरक साव हनै जेला बरक बिनि गार्लफ्रेन्ड बाय ताइबो सोंजागो नों तामनि बागे आसक सब समय न दुखी के दं हनै जेला बरक साव दुखी के दं मानि आबन आनि जतन से आपन हनै जेला बरक साव आं आनि लांमोन रुइ पइन्टनो हामजाक मानि हनै जेला बरक बिनि गार्लफ्रेन्ड बाय ताइबो सोंजागो नों कासे सक इमां रग नुगेदा हनै जेला बरक साव आगे रगो नुगु ताबक आमति हाय इमां रग आं ताइ नुक्लिया हनै साव तामनि बागे हिंखे अ इमां रग आनो थकायै ताबक आनो कष्ट सिमिं रुइ क्लांसिवो ताबक आनि अब सिमिं दंसिवो दुख कष्ट जीवन बबाय कनैखे गानाव दंनानि बासिवै दंनानि हिंखेबो एक साथेनो जों बासिवै दंनाय दै थैनानै हिंखेबो जों एक साथेनो कनैखे थैनाय बोरै हिंखे काबै दंखा जेला हिंखेबो नखा साकाव नायसिगै तामनबो नायटुगै दंखा बरक मानो आं नखा साका नायसिगै फानो आ कामनाय बरकनो ताम खेमे थेबनाय हिनिपानबो वानसुगै दंखोना हायुंगा गोबां मा बरकनो हामजाक लायो अ हामजाक लायमाने बिसिंगनो बाक्सा बरक गोबां मानो दंगो हामजाक मुंनो मानिया ओंगै थांगो आ हामजाक लायमाने जान प्रान्देवै आबनो उपहार ताम मान होनि हिनमाले मकलनि मुक्ति सिंसे मानो तै मकलनि मुक्तियोनो हामजाक मुंनि उपहार तरोगो